Gue. Khatra dong moजाङै Hmm? khatra dंखायो मोजाङै भाइरेल एक्टरफोरनि भाइरेल बर' आर्टिस्टनि भाइरेल जोबोद मोजां ना माने रावाखौनो जोबोद मोजां मोनखायो बिदिब्ला कल रेकर्डखौ जों खोनासंनानै नायनि फैदों नोङो ओमफ्राय मिनुगुरियाव औ दसे थांदों सोरनाव फैया बाजिमनाव माजों फैया माजों फैया दादाजों थांदों हा दादाजों थांदोंलाय बाइकजोंहाय फंबा नङाथाय नङा जाबाय माबासो जालायहैदोंमोन नामा ए नङालाय गोदाव सोरावनो हा गोदाव सोरावनो थायो नङा हिनजावफोरखौ फोथायजाथारा ए आं गिलायलाङो आं ओमफ्राय दा मा खालामनांगौ नोंनिबा आंलाय मा मिथिगौ आंलाय मा मिथिगौ मिथिगौ नामा हाब दिनैसो आंजों फन रायलायबायलै नोङो नङाबा एसएमएसल' गेलेलाबायो गावनो हरा गावनो हमा आं एखमबा बेस्थ' थायोना ओंखायनो जोब्बाय ओरै माबाबा ओरै गाज्रि मोनो ना मानसिफ्रा फन रायलायबाय थाबा ओंखायनो जोबथ'वाखैलै दा थिगैनो दंखायोना नोंलाय खतरा दं मोजाङै हो खतरा दंखायो मोजाङै आरो थिग जायो थिगानो आराम नुयो होनदां बिदिबा खोनादों मोजां नुयो आं दसे उनाव हरफिन दे नै माबा एसे सुट लानो नागिरदों दे दे लोगोफोर कल रेकर्डखौ खोनासंनानै बिनि भइसखौ सिनायनो मोन्दोंना सोर जायखौ जों सिनायथि होदों बर'नि टप कमेडियान अनिल बिथांखौ बहुत मानसि सिनायो आंबो सिनायो बहुत मानसि सिनायो आरो बिथांखौ फावगिरि होननानैहायबो सिनायथि होबोदों आरो गोबां मानसि सिनायो दिनै बेबायदि मानसिखौ जुदि बिदि खोनायोब्ला जोंनि गोसो रायजोफोरनि गोसोआ माबायदि मोनो नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरदो आंनि गोसोआथ' रागा जोंदों आं बिथांनि भिडिअखौ मोनफ्रोमबो भिडिअखौ नायो आंल' नङा गासै मानसियानो अनसायदों आरो बयबो नायो आरो सापर्टबो होबोदोंमोन नाथाय दिनै बिथांमोननि बेबायदि आखुखौ नुयोब्ला बा बेबायदिखौ खोनायोब्ला जोंनि बिखाया गावो दा मोनसे बाथ्राया बे जुदि बिथाङा जुदि नंमारगौब्ला बुंस' हायि जोंहा दुखु दङ जुदि नङाब्ला जाया मुं सुदों जाया बुंदों बिथांखौ जोबोद गिदिर हाखराव गाब्र'होनाय जागोन दा समासो खोन्थासिगोन बिथाङा अनिल कुमार नंगौना नङा नैबे पस्टखौ आं नुदों दा बेवहाय ओरैबायदि ओंखारदों जाहैबाय पस्ट होदों जाहैबाय गसाइगाव थानायाव हिन्जावसानि स्टेटमेन्टआव साब्रै बेयाव सेथियाव होनो जाहैबाय सुबरन सेकेन्डआव दिलीप थार्डआव अनिल ओमफ्राय फर्थआवहाय दैदेन दा पुलिसनि आखायाव दिलीपआ नांनानै दङ होननानै बुंदों आरो बिनिफ्राय हिन्जावसाखौ क'क्राझार हस्पिटालाव टेस्ट खालामनो लानाय जाबाय रिपर्टखौ नेनानै थादो दा बे हिन्जावसानि बैसोखौ 13 बोसोर बेनिफ्राय क्लास 8आव फरायो होनना बुंदों बेनिफ्राय गामि लथामारि दा नैबे पस्टखौ आङो जेला मोन्दों अब्ला आङो सान्दों नंमारगौ नामा बेबायदि आंनि गोसोआव माने मोनसे भइस रेकर्डखौ खोनानायजों लोगोसे आं बेखौ नुनायाव आं सान्दों बिनिफ्राय जेब्ला दसे थानानै आङो नैबे सुबरन बसुमतारीनि फेसबुक पेजआवहाय ओरैबायदि होनो जाहैबाय एसे फरायनानै होनि आरो आं नोंथांमोननि स्क्रिनाव होखाबाय बिथाङा होनो जाहैबाय रायजोफोर आंहा बे केसआव जेबो लोब्बा गैया जाय केस होदों बै हिन्जावसाया आंखौ जोबोद गिदिर फासायबाय 7-8 मासनि सिगां बे गथ'आ आंनाव सर्ट भिडिअ गाफानो होननानै वाट्सएपआव हरदोंमोन नाथाय आं बे गथ'खौ गावनि सासे मानसिनाव
सोंहरनायाव गथ'आ सिगां बार गाज्रि लोगो मोननानै खर'आ बारा थिग नङा होननानै खिन्थाहरनायाव लाफानाय जायाखै। लोगोसे आं बे गथ'नि नाम्बारखौ ब्लक खालामना दोनदों। बेनि गोबाव समनि उनाव बे गथ'आ देहा फाहामग्रा जाबायनो होननानै मिथिदों। नैबेखौ मानगोनां सुबुरन बिथाङा गावनि पस्टनि गेजेरजोंहाय फेसबुकआवहाय पस्ट खालामदों। दा बेवहाय गोबां बाथ्राखौ आंल' नङा जानांगौ गोबां रायजो राजाफ्रानो सानदों, आंबो सानदों। दा हमना ला जों बिथांमोनखौ जोबोद मोजां मोनो, जों अनसायो। आंल' नङा गोबां रायजो राजाफ्रा अनसायो। जुदि बेबायदि हालोदाव थायोब्ला जोंबो एसे सानोना, आंल' नङा गोबां मानसिया सानो मानो बिदि जाखो आरो माबोरै बिदि जानो मोनखो आरो नंमारगौ नंमारा बे बाथ्राखौहाय जोङो सानख'नो हाया, बुजिख'नो हाया जोङो मोनो। दा नैबे माखासे पस्टआवहाय जुदि नायोब्ला गुबुनफोर पस्ट होनायखौ नायोब्ला बेयाव सुबुरननि नामाबो बेरखांफानाय जादों। बेनिफ्राय जुदि कल रेकर्डखौ जुदि प्ले खालामना खोनासङोब्ला बिनि भइसखौहाय अनिलखौ बायदिबो खोनादों। आरो फारसेजों जुदि ओरैहाय सुबुरननि पस्टखौ नायोब्ला नङा बायदिबो बिथाङा प्रुफ गैया होननानै बुंदों। दा समासो खोन्थासिगोन लोगोफोर मा जायो बेखौहाय। जायखिजाया मानो लोगोफोर, आंनि भिडिअ खालामनायनि मेन टारगेटआ बे, जों जायखौ मोजां मोनदों बा जायखौ जोंनि गेजेराव दासो जाखांफुनाय फेस्ला फाव खालामगिरि आर्टिस्ट होननानै जोङो गनायथि होदों। दा बिथांमोनखौ जुदि बेबायदि आखुनि बा बेबायदि जुदि जों खोनायोब्ला जोंनि गोसोआ हामा मोनो। आंनिल' नङा नोंथांमोननि गोसोआ हामा मोनो। गासै बेबायदि जुदि जाबाय थायोब्ला गासै आर्टिस्टफोरखौनो गाज्रि मुं सुनाय, फोथायजायै बायदि बायदि सानगोन आरोखि ना, रैखाथि गैयै गाज्रि नोजोर होगोन। बेखायनो समा मा खोथायो जोङो उनावहाय मिथिगोन। सम बोथोर बायदियै बे जों गासैखौबो जों मिथिलांजोबगोन गासिबो। लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नाय जाबाय। दा भिडिअखौ मोजां मोनदों लाइक, शेयार आरो गावनिनो आंगोनि फंबायबा आंखौ बिबौ साननानै लायोब्ला साबस्क्राइब खालामनानै लादो आरो लोगोफोरनो शेयार खालामना होदो। एखिनियावनो दोनथ'नाय जाबाय लोगोफोर। बाय। उनाव नोंथांमोनखौ लोगो मोनफिनगोन होननानै नेनानै थाबाय।